दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन। बे समाव आङो बिथांजों खामानि मावफानो मोनदों। नाथायब्ला बै समनि बर' माहारिनि बर' सुबुंफ्रा एबसुजों बा दुलाराय बर' फरायसा आफादजों बिबान मोनथारनांगौ बेबायदि जेबो नांसुवामोन। अब्लाबो बर' हारिखौ बर' समाजखौ मोजां फारसे दावगाहोनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बयबो खामानि मावोमोन। बे समाव आंबो खाफाल गोनांखौनो होननानै बुंनांगोन। बिस्वजित दैमारि मानगोनां एक्स MP बिस्वजित दैमारि मानगोनां जि दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव जि AGS बिथांमोनजों थाफानानै बा बिथांनि लाबोनायावनो आङो खामानि मावनो मोनजेनदोंमोन। बे हिसाबै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बै समनि माइबं हाउस जे क'क्राझार बेवहाय आं थानानै बिथांमोनजों जयैनो खौसेयैनो खामानि मावनो मोनदोंमोन। बिथांजों 4 बोसोर इउजि ब्रह्म बिथांमोनजों 4 बोसोर खामानि मावनो मोनदों। आरो बिनि उनाव आङो जेब्ला रबिराम नार्जारि बिथाङा आफादगिरि जादों, बिथाङा आफादगिरि महरै मोनदोंमोन मुसलपुरावहाय। बिथांजों आङो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि हिसाबै खामानि मावनो मोनदों। बिथांजोंबो आङो प्राय 4 बोसोर मानगोनां रबिराम नार्जारि बिथांनि आफादगिरि दैदेननायाव आङो 4 बोसोर खामानि मावनो मोनदों। आरो बिनि उनाव फैबाय रोंगोरा नार्जारि। रोंगोरा नार्जारिया जेब्ला गिबि आफादगिरि जादोंमोन बिथांजोंबो थाफानानै कालचार सेक्रेटारि हिसाबै, बिनि उनाव 2 बोसोर अफिस सेक्रेटारि हिसाबै बिथांजों खामानि मावनो मोनदों। बिनि उनाव फैबाय प्रमद बर'। प्रमद बर' बिथांजों 2 बोसोर कालचार सेक्रेटारि आरो बिनि उनाव प्राय 8 बोसोर आङो एडभाइजार बोसोनगिरि हिसाबै दासिमबो आङो बोसोनगिरि हिसाबै खामानि मावनो मोनदों। आङो बै समनि खामानि मावनायफोरखौ नुबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बा साफ्रोमबो आफादगिरिनिफ्राय लानानै जायफोर बिबानगिरिफोर मोनदों बिथांमोना डेडिकेटेडलि खामानि मावबोदों। आरो बेवहाय आंबो गोजोननाय मोनदों जे इउजि ब्रह्मजों खामानि मावफानो मोननानै। आं गोजोननाय मोनदों जे रबिराम नार्जारिजों खामानि मावनो मोननानै। आं गोजोननाय मोनदों जे रोंगोरा नार्जारिजों खामानि मावनो मोननानै। आं गोजोननाय मोनदों जे प्रमद बर' बिथांजों खामानि मावनो मोननानै। दानि जि दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनजोंबो थाफानानै आं जिखिनि खामानि मावनो मोनदों बे खामानि मावनो मोननायाव आंहा गोजोननाय दङ। आङो फोथायदों जे दुलाराय बर' हारियानो गोजोन खौसेथिनि थाखाय आरो हारिखौ दावगाहोनो थाखाय, हारिखौ जौगाहोनो थाखाय, हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जिबायदि खामानि मावबोबाय थादों एबसुआ, बेवहाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि जि मावनाय बे मावनाय बिहोमाखौ आङो बावनो हानाय नङा। आरो दासिमबो जि थांखिसिम जि डेस्टिनेसनसिम मोनफैदों, बे मोनफैनाया जाबाय साफ्रोमबो बर' माहारिनि जि दैदेनगिरिफोरनि मावनाय, बे मावनायखौ आङो बाख्नायनांगोन। आरो बेवहाय आं थाफानानै आंनि जि एसे एनै जि रोंगौथि दङ बेखौ बिहोमा होफानो मोननानै आं गोजोननाय मोनदों। आरो इयुनावबो आङो सम सम जेबायदि बर' माहारिजों थाफानानै खामानि मावनांगौ दङ बे मावनांगौखौ आङो एसेब्लाबो आं बिहोमा होनो नाजालांबाय थागोन। आरो बर' हारिखौ जेब्लासिम गेरेमसा हारि दानो हाया बे समसिम जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन। बे खामानि मावनायफ्राव आं एसेब्लाबो मदद आरो सुजुग सुबिदा मोनोब्ला आङो खामानि मावनायाव थुलुंगा होबाय थागोन। बेखिनिखौनो आं बुंबाय। गोजोन्थों। बुंनो थाङोब्ला नोंथांखौ बर'नि जारिमिन होननानै बुंनाय जायो। मानोना नोंथां आङो जि समसिमखौ आं बुंबाय, गोबाव समानो जाबाय। बेवहाय जारिमिनाव थाथावथाव बेबायदि नङा। नाथाय गोबां गोरों खामानि मावनानै जायफोर खामानि मावबाय बैफोरबायदि मानसियासो जारिमिनाव थाथावथाव। अब्लाबो आंनि जि मोन्दांथि, आंनि रोंगौथि, बे रोंगौथिखौ आङो बर' माहारिनो होबोबाय। नाथायब्ला आङो बे समाव जि रिटायार लागोननि थांखिया जाहैबाय, जिहेतु बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव नुदोंमोन जे सेपारेटेड बड'लेण्ड आन्दलननि थाखाय दाबि खालामनाय स्टेप बाय स्टेपै दिनै मोनसे नङा मोनसे जों मोनफुंनायखौ मोननो मोनदों। जेरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि सावरायलायनायनि गेजेरजों मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया BAC एकर्ड खालामबाय। बिनि उनाव
नैथि हानजा जि इउजि ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारनायाव जे बिएलटि हानजाया बिटिसि मुङै मोनसे एकर्ड खालामबाय बिनि उनाव थामथि हानजा प्रमद बर'नि दैदेननायाव बा प्रमद बर'नि दैदेननायाव जेरैबायदि गोजोन खौसेथिनि गेजेरजों गान्धी आदर्शजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बिटिआर मोनसे गोरोबथा खालामबाय बे गोरोबथा खालामनायनि उनाव जोङो नुनो मोनदों आसाम गभर्नमेन्ट भारत हादरनि जि सरकार बिथांमोना दफाफोरखौ मोनफा नङा मोनफा मावफुंनायखौ आं नुनो मोनबाय थादों बेखायनो नैबे समाव आं बुंनो थांदों जे जिहेतु सेपारेटिस्ट बड'लेण्डनि आन्दलना जिहेतु गैथ'ला अब्ला आङो सानदों नैबे समाव आङो रिटायारखौ लाथ'सिगोन आरो सेपारेटिस्ट बड'लेण्ड आन्दलन जेब्ला जायो बा जाफिनगोन बा नैबे जि बिटिआर बे बिटिआरनि जि दफाफोर बे दफाफोरा जिहेतु जाफुंगोनखौ जों मिजिंथिनो हायो आरो बड'फानिनो बै समनि जि आन्दलन खालामनाय जे माने संकुष्ट सदिया नाथाय संकुष्ट सदिया नङाब्लाबो नैबे बिटिआरनि जि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों संकुसनिफ्राय दा बुंनो थांदों गहपुरनिफ्राय एसे दावखोनानै जिखिनि सिमनाखौ जों मोननो थांदों बे सिमना मोननो थांनायाव आहा गोजोननाय दङ आरो प्रमद बर'नि जि मावनाय बे मावनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनाय बे मावनाया निस्सय जों मोनफुंगोन आरो दाफुंनो हागोन बेखौ आंहा मिजिंथिनाय दङ बेखायनो आङो एबसुजों थाफायालासिनो बाहेरायाव थानानै जिखिनिखौ मददथि होनांगौ बेखिनिखौ आं होलांबाय थागोन बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय।